खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय आसाम बिधान सभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावनाय। बिटिसिनि मोन 15 बिटिसि बियाबाव एनडिए हिसाबै बिपि पार्टिनिफ्राय गोबां मेजरिटि लानानै देरहासार जानायखौ लानानै रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया बिटिसिनिफ्राय साफ्रोमबो एमएलए देरहासार जानो हानाय बिजाथिफोरखौ साबायखर जासिहरदों। गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा बावैसो सिगां गावनि साबायखर जासिनायखौ फोरमायदों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि आसाम एसेम्ब्लि भट थुनायनि फिथाइ बादियै बिटिसि एसेम्ब्लि बिसायख'थियाव जेरैबायदि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ हारसिङैनो मोन 28 मासि लानानै बयनिख्रुइबो बांसिन मेजरिटि लाना देरहासार जानायखौ जों बयबो नुनो मोन्दोंमोन। फिन आरोबाव आसाम एसेम्ब्लि बिसायख'थि फिथाइ बादियै मोन 15 बिटिसि एलएसिनिफ्राय बिपिएफआ मोन 10, जेराव मोन 11 मासिनिफ्राय मोन 10 मासियाव देरहासार जानो हादोंमोन। बिजेपिआ मोन 4, कंग्रेसआ मोन 1 आरो इउपिपिएलआ मोनसेबो देरहासार जानो हायाखैमोन। बेराफारसेथिं इउपिपिएल पार्टिनि खायसे आइटि सेलफोरा एबा ससियेल मिडिया सालायगिरिफ्रा इउपिपिएल जेननायनि जाहोना इभिएम मेसिननि गोरोन्थि जानायनि थाखायनो बेबादि गाज्रि हालोदाव प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल पार्टिया जेननो गोनां जादों होनना गोबां आइटि सेलफोरा फोसावनायखौ दासान्दि नुनो मोन्दों, जेराव ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनायखौ नुनो मोन्दों। नाथाय बेसेबां सैथो, नोंथांमोना बेनि सायाव मा बुंगोन? कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। भारतारि रौनिया रैखाथि बिफान इन्डियान आर्मियाव साख्रि मावनाय रहेन दैमारिया आजिरा लाबाय। उदालगुरि जिल्ला टंला थाराइबारि गामिनि रहेन दैमारिया थांनाय 29 बोसोरनि उनाव आजिरा लानानै न' फारसे फैफिननायखौ मान होनानै थाराइबारि गामिनि रायजो राजाफ्रा बरायो। लोगोसे बाथौ आर'ज खालामनायनि गेजेरजों रायजो नाङैनो ओंखाम बोथिसे रंजानायजों जालायनायखौ नुनो मोन्दों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेल लानानै गिबि खेबै आसाम एसेम्ब्लि बिसायख'थिनि फिथाइ आरो सोरखार दानायनि सोमोन्दै फोरमायथिदों। बिथाङा प्रेस कनफारेन्सआव गिबि मन्त्रिया गोबां गोनां बाथ्राफोरखौ बुंथिदों। बिथाङा ओरैबायदि बुंदों दि संबिजिरारि महरै बे बाराव बेरेखा दोलोनि दैदेनगिरि थानाय नङा। अकिल गगैआ आंनिफ्राय गुबुन, कंग्रेसनिफ्राय गुबुन आरो मेडियानिफ्रायबो गुबुन होनना गिबि मन्त्रिया बुङो। जुदि अकिल गगैआ गोरोन्थि खालामामोनब्ला पिपुल्स पार्टिनि मासिफोरनि अनजिमाया बांगौमोन। जुदि अकिला एमएलए नङामोनब्ला बियो बायजोआव हेंथा खालामगौमोन। बिजय गुप्ताया बिहारि नङा, बियो असमिया। जेनजेडनि थान्दैफोरा जोंजों दं। कंग्रेसनो लाइमोन गोसो गुदुं सुबुंफोरनि भट नांगौ। बिजेपिआ खालि मोजां मोनग्रा सुबुंफोरल' दं। कंग्रेसआव राजखान्थिनि गियान थानाय रावबो गैया, बेनि थाखायनो गोरोन्थि जागासिनो दं। लुरिन, गौरब गगै, अकिल लोगोसे मोजां गोरोबनायमोन, नाथाय बिसोरो बे बिथांखिखौ मोजाङै मावफुंनो हायाखै। बे बाथ्राखौ फोरमायथिदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। वेस्ट बेंगलाव सोमजिदों गिख्रंथाव थासारि। वेस्ट बेंगलाव तृणमूल कंग्रेसनि सिङाव गुलाय-गुजाय थासारि दं एबा सोमजिदों। गुबुन फारसेथिं बेंगलाव गिबि खेबनि थाखाय गोहो आवग्रिनो हानाय बिजेपि दोलोआ हादोरसायाव गावनि देरहानायखौ लानानै गोबां सुबुंफोरा रंजागासिनो दं। नाथाय समबारखालि सोनाब बेंगलनि तृणमूल कंग्रेसनि मावख'आव अर सावनाय एबा अर लागायनाय आरो बुफाय-बुसि खालामनाय जाथायफोरा जालाङो। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला समबारनि सानजौफुनिफ्राय गोबां सुबुंफोरा कलकातानि टालिगन्ज आरो कस्बायाव तृणमूलनि मावख'जों लोगोसे नोगोर ओनसोलनि बरुवापुर, कमारहाटी, बारनगर, हावड़ा आरो बेहरामपुराव बुफाय-बुसि खालामदों, लोगोसे मावख'आव अर लागायदों। गुबुन फारसेथिं ग्रासरुटआव टिएमसिनि पस्टआव मोनसे भिडिअ शेयार खालामनायखौ नुनो मोन्दों, जेराव बिसोरनि मावख'खौ बुफायनाय आरो बुफाय-बुसि खालामनाय जाथायखौ नुनो मोन्दों। गोहोनि अहंकारजों सुबुंखान्थिखौ आथिं सिङाव गाग्लिदों। टिएमसि मावख'खौ बुफायनायनि खामानिया फोरमान होयोदि बिथांमोना जेबो मान गैया। टिएमसिखौ नोजोर होनानै बिसायख'थिनि उनाव हिंसानि सायाव बुंनाय बाथ्राफोरा मानो सिरि थायो? बे बिथिंखौ लानानै दोलोआ पस्ट खालामदों। आसाम एसेम्ब्लि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ गेदेरथार देरहानायनि उनाव दिसपुराव एबा गुवाहाटीआव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमना दुंब्रुदै बरायदों। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि लोगोसे बिटिसिनि माखासे दैदेनगिरि एबा दैदेनाव थानाय गोबां सुबुंफोरा बाहागो लाहैदों, जेराव बिटिसिनि एम गणेश कसारियाबो थांनानै
दुंब्रुदै बरायदों गिबि मन्थ्रिखौ। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।